IPF CPM yakari phanerona chung khabai khubai lamsogo ti pramotha ayok loktong ti pramotha ayok loktong bubagara ayok loktong CPM BJP IPF yakari phanerona chung khabai khubai lamsogo CPM BJP IPF yakari phanerona chung khabai khubai lamsogo bubagara ke তিনি 21/9/2022 साल मानिव और पलको हाई स्कूल माथ कैसा जॉइनिंग पांडा संसा जाखा अंडर ओमपी ब्लॉक खबजा गो अब पलको बिसी तिनी और जॉइनिंग खाइना रखा 14 परिवार 41 बुटार 43 बुटार 14 फैमिली बर दीर्घ दिन रमै CPM एवं IPF खलाय तंमाने बर बुबागारानि थानसाला बर खरंथि सेवै बर बुबागाराला लगेरिला हनै बर तिनि तिप्रमथ फाइतिनि जॉइनिंग रथाइका और नेतृत्व तंग समेन्द्र देवबर्मा ताई महिला कलय बर कलिनि नेतृत्व 14 फैमिली कातल बुटार तिनि फाइ और जॉइनिंग खाइतेका केन्ति प्रमथाव बर जों ओमपी ब्लॉक कमिटी होइते जों लामसुजागि नाखा जॉइनिंग पान्डा एवं लामसुग जागमानिव जों आरो तंग दुलाल चेयरमैन सुदबसी जमातिया साबदुलाल चेयरमैन देबसादन जमातिया बारा सिना लीडर तिनी जनखारि जमातिया अब हाइके गोबांबा बुमा बदलनि युथनि जत लीडर संग तिनी आरो हाइ माजाक फाइका एवं जारा जॉइनिंग खाइनाय तिनी थाखुक ताइ बहुक संग जों जतन खा कसं बाय खा कुहुर बायखे जों बेले बेले खेला हामबाय याफारै बारना यासा सविनाखा तिनी तिप्रा मथाव awali soalnya saya itu mati air masih camaga anda juga mencuri ha yes anak partai tak awalnya me kerja misal apa jora taklai bisnis minon yawi sen paitrat jora sini naharmung sini one shot mu je sini separate state आलादा कैसा राज्य सिनी कक बाय सिनी याक बाय जाकं बाय खलाय सिनी हानि बागै दफानि बागै गोबां मा पारानि गोबां मा जागानि प्रसाराव सिनी गोबां मा बुमा बुथाराव खस्थ' खलाय सुनो लेखा फरा फोरोंका सुनो लामा खुनुका ताबो सिनी आ सेरायरावनो सिनी प्रसारनि बिसिङाव सिनी हानो सिनी दफानि सामुखायनायनि बागै जों जागा स्नामु रिनानि सोंग्रावना आसोबथाय रिनानि अबाहाय सामुखायनायनि बागै जों जबा जों खाय गावनि जरा बनि बागै गोबां मा जराव जों साजागि नमान अरवायसा माइका अनलायनै गामियाव बाजाराव एबा खरचा जों कक सालायमान पियासिनि बखाव अबन जों गियारमा तंनाय कायसा जागाव सिनि जों आसोबि तंनाय ननियावै सिनि जे मेन नाहारमु जे जों थांनानै मानि जागाव जों खायना मानि सामु आ सामुनो सिनि एचिभमेन्ट जों मानि साग जरा जों गोबां मा दल जों थानसाव मानि नांनाय गोबां मा लिडार गोबां मा बदल बिसिंकै जों बाया साग जरा सिनि अरहाव कथांखौै जबा खायनायनि बागै जों जतन जों गियारमा तंनाय बनि बागै तिनि जों अबहायका जॉइनिंग प्रोग्राम जों मांखा तिनी खायनाय राव नि थानि सिमनि सिन आसाममोन सिन पाइग्लाक नावनि बिसिंतै नावनि गामि गान्दार नावनि रिजनालनि आन्दार जुदा जुदा पाराव केबो फानो ताबो सिनि जे थानसा सिनि बुवाग्रा सिनि महाराजानि तिदुल मुनर बखाबो जों बुसिमानियाव तंखायख्लाय उद्रुमु रङि तंखायख्लाय ब्रनि थानिबो नावनां पाइनाय जतन जे मानसा जों खरचा ताइ खरचानि थानि जों बुबाग्रानि ककनो सावै बुबाग्रानि जे सुबासु बजे सागमा याफारि सिनि इमाननो
मुथां खायनायनि बागै बिनि साक कस्त साक खामिया अंफानो वासोबि तंयावै सोनो बो हामजारि तंमानिनो जों बर' रावनि बखावो सिनि खा काहाम क काहाम जों साक बक लायो हामजाक लायो सुबा लायो बुलाय तगलाय वालाय सुलाय करि खालायो सामुं काहाम खालायो सिनि जे तंमुं वान शट मुं बाय खालायो सिनि थांसानो जों ताइबो करा खालायो ताइबो फल'बै जों बुवाग्रानो ताबो वाइसा बिनि बिसिंतै बतमा खालाय माननो आबनो बिनि जरा पाया साक जरा जों खा कल' खालायो साक सयै सामुं खायनायनि बागै ज' तननो कबगै आंनि क कांगरनो पाय